हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरि भिडिअ लानानै फैदों। शायरिखौ लिरनानै हरदों बिथां मिजिं नार्जारी, डिस्ट्रिक्ट धेमाजि, भिलेज 1 नं कर्णपुर। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। बावनो हायाखै आं सना, नोंनि बै समाव होनाय रादायखौ। थारैनो बावनो हामाराखै आं नोंनि बै समाव होनाय रादायखौ। थगायसुलि गोसोखौ लानानै मानो रादाय होआमोन नों सना? नों मोनथिगौ ना आंदि नोंखौ गोसोखाङै खाङै अरायबो बेसेबां मेगन मोदै हुगारो। नोंनि होलांनाय रादायखौ गोसोखांनानै नों रादाय होनाय बिफां सिङावनो अरायबो नोंखौ नायगिरफैसै आं सना। नाथाय नों आंनि अननायखौ मानो नेवसिलांखो? जानांगौ आंनि अननाया नोंनि थाखाय थोजासे नङामोन, बिनिखायनोथ' नों आंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव आनज्रायलांबाय सना। नाथाय आं नोंखौ दिनैसिमबो बावनो हायाखै सना। I miss you सना, I really miss you।